नोंथांमोना सोंनाय बायदि आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनि सायाव बुंनांगौ होनना आं जेबो सानाखै आरो बिथाङा सासे गोख्रों लिडार बर'नि। बिथाङा दासिमबो रायजोजों फोथायजायो। बिथांनि सायाव दासिमबो अननाय, मोजां मोननाय, भरसा आरो मिजिंआ दासिमबो दङ। बिसेसकै सनितपुर डिस्ट्रिक्ट आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि रायजो राजा बिथांमोना दासिमबो दिपेन बर' बिथांनि सायाव फोथायनाया दङ, भरसाया दङ। बिथांनि खोथा होनाय बायदि मार्च दाननि उनावहाय सनितपुर डिस्ट्रिक्ट आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआ निश्चय बिटिआरआव सोसनजागोन, बेखौहाय फोथायनाय दङ। जायबायदि सासे बेक्तियाहाय बुंदों दिपेन बर' बिथाङा जोंनि बे सनितपुर डिस्ट्रिक्टआव फैनानै खोथा होलांनाय बायदि जुदि मार्चनि उनावहाय सनितपुर डिस्ट्रिक्ट आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआ जुदि हाबमारोब्ला दिपेन बर' बिथांखौथ' जों दिनै नागिरना मोननाय नङा। बिथांनि मुसुखाखौनो जोङो लानानै बिथांखौ जों साबायखर बावगोन होननानै सासे थोनोसै समनि बोराय बैसोआ बिथांखौहाय बुंदों। जुदि आरो माबोरैब्ला जुदि फैमाल जायोब्ला, थालाङोब्ला आरो सोसन जायाब्ला दिपेन बर' बिथाङा जोंनियाव फैनानै मोनसे खोथा बुंलांदोंमोन जे बिसोरबायदि मानसिया फैयोब्ला रायजो राजा नोंथांमोना बिसोरखौ होसोनो थाखाय जानजि खाफ्रा, बिथांमोनखौहाय होसोनो थाखाय नोंथांमोना थाग थियारि जानानै था होननानै बुंनाय खोथाखौबो जों दिनै खिन्थु बावनाय नङा होननानै बे सासे बेक्तियाहाय बुंदों। जानो हागौ दिपेन बर' बिथाङा मानिबा थाखाय सोरखौबा होसोनो थाखाय जानजि खाफ्रा होदों, बिथोन होदों, अर्डार होदों, बे खोथाखौबो जोङो बावनाय नङा होननानै बिथांमोनाहाय बुंदों। दा आसा खालामदों सनितपुर डिस्ट्रिक्ट आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि जा जोबथा दुखु आरो जोबथा मिजिं, बिनि सायाव जेन गोजोननायखौ होयो। खावलायदों बिथांमोनखौ आरो दुखु दाहोसै। दिनै बिथांमोना मोन्थिनो लुबैदों जे दिपेन बर' सार बिथांनि गोसो गोरबो बिखायाव जा सैथो खोथा दं, नैबे बिखायाव गोरबोआव जा जोबथा खोथा दं, बेखौहाय बुंजानायखौ बिथांमोना लुबैदों। आरो बिथाङा जा खोथाखौ बुंबोबाय बेनो जुदि गोरबोनि जोबथा रावब्ला, जोबथा फिनब्ला, बेखौबो रायजोआ दिनै गनायगोन। फैबाय थानाय समाव नंगौ सनितपुर डिस्ट्रिक्ट आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआ हाबगोन आरो बिनि थाखाय रंजानाय आरो मोजां साना बिथांमोननि थाखाय फैगोन। नोंथांमोना सोंनाय बायदि आङो थोंजोङै रावखौबो आं सोंखारिनो सानाखै। हाग्रामा महिलारि सरकारनि समाव जेसेबांखिनि मावलांबाय आरो जेसेबांखिनि आद्रा थाबाय, बे आद्रा थानाय खामानिफोरखौनो मावनानै दिन्थिनायखौसो निस्सय रायजोआ प्रमद बर' बिथांखौ खावलायगोन। एग्जाम्पोल हिसाबै आं बेखौनो होनो सानदों जे दिल्ली, मुम्बाइ, कलकाता, बेंगालर, चेन्नाइ, सिलिगुरि, गुवाहाटि, बेफोरबायदि जायगायावबो मोनसे फिसा फिसा बिटिसिनि थाखाय, बिटिसि रायजोनि थाखाय सम्पति खालामनानै होनाय जाबोदों, जायनि मुंखौ बड'लेण्ड गेस्ट हाउस होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा मुं दोनदों। दा बे बड'लेण्ड गेस्ट हाउस बेफोरबो जुदि इसेल' जाद्रायबायब्ला बिनि गोजौआव आरो मा दं? दिल्ली, मुम्बाइ, कलकाता, सिलिगुरि, बेंगालर बेफोरनि जिथु गेस्ट हाउस, बेफोरो जुदि इसेल' जाद्रायबायब्ला बिनिख्रुइ बांसिन आरो मा खामानि मावनो हाबावगोन मोजां, बेखौसो रायजोआ निस्सय लुबैगोन। जायबायदिनि दिनै बिटिसिआवहाय बड'लेण्ड इउनिभार्सिटि, CIT, इन्जिनियारिं कलेज, पलिटेकनिक, बेफोरखौ दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा मावबाय। बिनिख्रुइ आरो गोजौआव मा दं? इउनिभार्सिटिनि गोजौआव आरो मा दं? CITनि गोजौआव आरो मा दं? जुदि बेफोर इसेल' जुदि जाद्रायबायब्ला बेफोरखौ मावनानैसो रायजोनि देखायनायखौसो दिनै रायजोआ लुबैगोन। खुगाजोंल' नङा, मेगनजों नुनाय खामानि मावनायखौसो दिनै रायजोआ निस्सय लुबैगोन। दिनै आरो आं बुंबावनो सानो जोंनि भेरगाव समस्तियावनो साननानै ला, भेरगाव समस्तियाव जोंहा 30टा पि रास्ता, 18टा CC ब्लक आरो 400निबो गोजौआव जिथु ब्रिज कालभारफोर जाबाय, जायफ्रा दिनै भेरगाव समस्तिनि खामानि मावग्राफोर बा रिप्रेजेन्टेटिभ बा MCLA EM जा दं, बेफोरनिख्रुइ बांसिन माखासे खामानि मावनानै दिन्थिनायखौसो दिनै रायजोआ लुबैगोन। बेनिखायनो खावलायदों बयखौबो जे खामानि मावनाय माविखौ बुंनाया बे राजनितिकनिसो मोनसे भाषा, नाथाय मेगनजों जायखौ नुगोन बेखौनो रायजोआ एक्सेप्ट खालामगोन। गुबुना जेखियानो बुङा मानो बे रायजोनि नोजोरावसो बिसारा जागोन। थांनाय AC मिटिङावथ' बिब्दि
गोजाम बिलखौ होनांगौ बा होनाङा बिब्दि जेबो रायज्लायफिननाय जायाखै, जों बेखौ मिथिगौ। फारबेलि बिदि मोनसे रायज्लायनायखौ जों मिथिदों जे नेक्स्ट मिटिङावहाय बा एसेम्ब्लियावहाय निस्सय गोजाम बिल होनांगौ होनाङा बेनि डिसिसन जागोन। आरो प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिथाङा बुंखादों जे गोजाम बिलनि थाखाय जा अडिट, स्पेसियेल अडिट आरो कमप्रिहेन्सिभ अडिट होननायनि मोनसे नटिफिकेसन ओंखारदोंमोन। बेखौनो लानानै जों फोथायनाय दं जे फैबाय थानाय समाव गोजाम बिलनि थाखाय मोनसे इनिसिएटिभखौ लागोन आरो राहाखौ लागोन आरो रायज्लायगोन होननानै जोङो नेनानै दङ। आरो आं बेखौनो बुङो, जोंनि जायफोर कन्ट्रेक्टरफोर गोजाम बिलखौ मोनैनि थाखाय हालाय हाफाय जानानै दङ, बिथांमोना आरोबाव धर्ज सहकारे नेनायखौ आङो खावलायहरबावदों दिनै बे ससियेल मिडिया। फैबाय थानाय समावथ' रायजो राजानि रिएक्सना आलादा रोखोम जागोन। दफाफोराव थानाय गासैबो जुदि जाफुङाब्ला, जायबायदि सिमा सोसननायाबो जुदि जायाब्ला, रन्जन दैमारियाबो जुदि गवाब्ला, बिनि केडारफ्राबो जुदि दिनै मुक्ति मोनाब्ला, गोजौनिफ्राय जुदि बिटिआर रेकर्डनि मुङाव थाखा फैसाबो फैयाब्ला, दिनै जेबो साख्रि बाख्रिबो जुदि होनो हायाब्ला, एनडिबिफोरा दिनै रिहेबिलिटेसनजों लोगोसे बिथांमोननो जुदि साख्रि बाख्रिबो होनायनि जेबो परिबेस जुदि गैयाब्ला, जुदि दिनै थाखा फैसाखौबो बिटिआरनि बाहेरनि मानसिफ्रा जुदि लांजोबोब्ला, गिदिर गिदिर कन्ट्रेक्टरफोरा दिनै फैनानै थाखा फैसाखौ दिनै लुटिना लांजोबोब्ला, आरो गावनो गाव खुंथाय गोहोखौ जुदि गावनि मानसियानो जुदि सालायनो मोनाब्ला, बै समनि दिनानो जुदि फैफिनोब्ला बेनि रिएक्सना आलादा रोखोम जागोन। बेनिखायनो खावलायदों फैबाय थानाय समाव रायजो राजाया मोजां नोजोर होगोन, सोरनिबा थुनज्लायनायजों नङा, गावनो गाव सानखांनानै खामानिफोरखौ मावलांनायखौ जों दिनै लुबैगोन। आं दिनै गोबां बुंनो सानाखै, बेसेखौनो बुंनानै दोनथ'।